Ini nong nebus kang ma payman kau mahisi TPF telamna division by luar jija kaisa Mongia PSO seng 9 tarik ni simi permission manjak hingga tini ni 11 tarik go seng Mongia bazar seng tini TPF ni kokpir panda ba steel corner khaini thangmani seng 2 ta ni simi 5 ta jora ke seng najak seng u a jaga u thangai telamna division ni TPF ngai hate do phani bangai seng kok sani thanglai thaniwo seng mait khasi lagai sini rangsak tiprahano seng phiawani bangai sini patalkina jomatiani netrite bai TPF bodol snamjak seng baroni supreme case jora baroni supreme court jora seng case thangai rolaijak oro bisingo seng NRC bo case khaijak passport amendment act no bo seng kasunlaijak te CA no bo seng case khailaijak omo haikhai seng rangsak hani tiprani borok do phano TPF ni khorang bai tini aste bosor cholelai tongkha seng khailai tongmani bosi tini ni salo seng uram muram kabangma ne seng program TPF ni hate do phani bangai seng khailai tonglai mani bosi tini Mongia bazar ni aro chini tipra borok do pha ngai tongnai rok je aro ni tipra sarok tipra motha khainai rok aro borok suno mithin khairolia hani mangai seng tini police proshashan bai bu salai naikha borok naidi chini thani wo guli shoot khaini rok order koroi जों हानि बां नराव बुलाय तगलाय लायखलाय जों नराव न सेकाक माया जे गोबां बनो पाइकुंनाय अमाहिरा कक साजागै हेके जों तिनि थानाव जों 2 तानि सिमि 5 ता जरा जों जरा नाजाग न सान नरक न खायरमाया हायदे हेके सिनि थानि खमता करै अमतिरक हेके नरक अंलायनायखे अंलायदि बुलायनायखे बुलायदि तगलायनायखे तगलायदि अमाहि कक सि साव बरक हेके न तै जों न बर लगर माया अमाहिके साव हेके न जों हानि बांनो सिनि रांसाक तिप्रा हानि ताखुक तै बुखुक संनो हाते दो फानि बांगै TPF खरां तिसाइ तंमानो आस्ते बसर चलेगुइ जत्तो हायुनि तिप्रा सा बरक नुकजाक बसि तिनि TPF बाइ संसाइ तलांजाक TPF बाइ सुबागै तलां थांजाक तिप्रा मथा जे ताबो एडिसो सरकारं तनाय रक तिनि बरक अर दफा बाइ दफा खागलायै दफा बाइ दफानो सिग्रिर लायगै अमहाइखे बरक साइड खागै चिनि रांसाक तिप्रा हानि बरकनो अमहाइखे अरै परै खाइ तंहा हानिबा आं रांसाक तिप्रा हानि बरक दफा संनो जत्तोनो कइनाय अमहाइखे मांनो बार बार न अंगै तंखांखे जों रांसाक तिप्रा हाव तमा बुंलायसिनाय TPF फातानि बरक फाइनाय रंनि बांगैसि इलिगेल माइग्रेन्ट नि बांगैसि सबा खाइलाय तंमानि तिनि आस्ते बसर सुप्रीम कोर्ट केस लायै बसि तिनि अमाहाइखे सिनि बरक द फाव अंगै गोबां मा पार्टी सनागै रिजनल सनागै आंचलिक रिजनल खाइगै नेशनल पार्टी खाइगै जोंनो गोबां मा हाते द फानि सामुतानानो केबेंगै तंगो हानमा रांसाक तिप्रा हानि ताखुक बुखुक संना आं कइनाय जों तेलामा डिभिजन काइसाया सारा तिप्रानि TPF नो नमाइके तिप्रान मथानि मुंगै दफा बाय दफानो सुक्लि रगै बरक अमाइके जोंनो खाइ तंहा हानि बांगनि आं जेचिनि 184 बसंनि राजानि बुसुक प्रदुतनो तिप्रा मथानि चेयारमेन नो आं कइनाय नों जोंनो राज आमलनि हाइखायै कैना खांफ्रनि हाइखायै नों कैना खांगै जोंनो राजानि बिरुद्धे सामुं तांरम हाय नों तिनि देशनो खागानि थांगै 12 तारिखआव नों देशआव खागानि थाङै तंगो दिनै रांसाक तिप्रा हानि बरनो तैयै हानिमां जों TPF जों तिप्रा हानो जों हासिं कल साबैया काया वाफि कल साबैया काया जोंनि जे TPF तंसाक बा जोंनि रागमा तंसाक जों TPF नि सामुनो तांगै जों हासिं कल साबैया काया खायै दिनै रांसाक तिप्रा हानि नेशनल पार्टी खायनाय रिजनल पार्टी खायनायनो गुबै सामुं तांदि होनै जों गुबैयो लगर बायदि होनै TPF अंगै आं तेलमा डिभिजन अंगै हानिबांनो जों तिनि जे खायजाक फायमानि मांकलिनो नायनाय बायदि हानिबांनो जों तिनि जे बुमुंमानो जे जनो जों सिनिगो बनो जों आइनि बिसिंतै जों दिनै मंगिया थाना हायखाबा दिनै तेलामरा थानाव जों बरंनि मुंगै जों केस मा खायनाय हायनि नं थाने आं पग्रखा हानिबा ना रांसाक तिप्रा हानि जत्तो बरकनो खुनुनाय बा कइनाय दिनै रांसाक तिप्रा हा कसगै तंखा फातानि बरक रंनि चुक्लिबाय हानिबा रांसाक तिप्रा हानि बरक द फारक खासि बायजादि TPF नि आस्ते बसरनि सामुं तांतमानो नायनाय बायजादि जत्तनो खुनुमै गुबै लामाव जोंनो खसादि होनै TPF निंगै आंनो कयजा जाखा आसोंनो हामबाय खेमहा तिप्रा मथा सं उ अरो जों थाखाय थाखानि सि फाइगे हाय जों बियार बटल लगाय हाय कबाय हाय बटल बाय मासो खायसि बटल बायसि थांगै फैकुंरक नांबाय खाबाक साया थेरक नांबाय खा हाथाय साखानि सि कासागै बटल बाय कखलाय हा छट बाय कखलाय हा के माथा बकमा मिनि दा हें कथा बला तै थांबाय नै रौनि फिलांनि तिजाक बरंनि ताकत थुजां सिसिन नाव बपायांगो बखरक बिलाइ थांहा बखरक हाय कमा बाय किसा नांयां थांहा बहायरो अंहा
hongke tani borok hai khai nang ba sak bai sak ji tong mani borok to mani hai khai na borok khele ani ya thaigo bahai borok ko hormani khai nang ya rai ung phaiga ya thaigo kisa nang hol फैगौ गुहुल जाखा बाक्सा बा खार गयाव बायखा बाक्सा कोन मते खे खालाय केरेन गय आखर कटमा बाय बरं नाय को हम आके थैगौ मा बाक्सा या थैरं नां बायखा खार yang te nang nai खार सिमा tong lai si yang baksa ke गोबां मानसि खिखलाय बेसि बर' हाय बुं फाते मा बुं खिखलाय मा केसि बां हाय वाय सरक जाय आरो बर' गथ'रसे ओमफ्राय गारि सासे लायन मटर करि खाकेसि बर' खिखलाय जां गखलाय खाकेसि बर' खायसि पिएस पार्मिशन दर मानजाक दे मानजाक लाथा कटमा तैगै बर' और जागा बर' फ्लेग हाय तावनि हे पुरा रेडि केसि बर' फायलाय बर' जों आदा पन्द सानसा बर' थानि आइपने बर' जों ग्रमाया हनो बर' जे बर'नि सरकार बर'नि इच्छा बर'नि खनजा तंको गुहिसि सारबो जों साबो no meeting khai de so buto khai इप्रा मथा जों तिनि जोंनो बुतो खाय माने काय बर'नि मंगिया गामिओ बीजेपी न बखाय दिया पु आईपीएफ न बखाय दिया पु टीपीआर न बखाय दिया पु कांग्रेस न बखाय दिया पु बर'नि मंगिया कानिओ कोन पार्टी न इप्रा न खाय कोन पार्टी न मिटिं खाय दिया पु आइते जोंनो मना खाय जोंनो आकारमन खाय जोंनो हिता खाय दे हैरानि खाय हागो जोंनो दो मारो गय उमा बुतो खाय दुमफ्रा सिप्रा खाय चिनि माइ दग न खातुमबाय बेनि हाब्रा बर' बुरि रंनो माने रखाया पेर बुरि रंनो बास न सिखला बासाबाय बर' नि थाने तिप्रा मथरन थाने बुरै चला करै बर बुरै न बहायनो बदर बकक सागै बसा रक फान तांनाय बे बुरै बर बर खातुनि तोरे बर खामना दखायसि बर बर नि तो मुसाया या खतान जरा वाइसा बहायनो 27 तारिख गबो बुरै रंनो रेप खायनै हनै बर बदर बखायनि बसाक तांखा ता बहाय वाइसा बुरै रंनो बर रेप खायनाय बदर बखंगै बर बक्सिन सागै दङ ला थाखतना गदे एक राजनीतिनि अमकंसि जोंनो बुरै रायजो न खायो जोंनो बर' बुरै रंनो बसिन खला बसा बाय बर' जोंनो अम अत्याचार खायो अम हंगो सागो ते बर' जोंनो मासा थनाय दे जानाय दे हिंसा बर' सोंगो जोंनो तिप्रा मथानि प्रदुचिनि प्रदु महाराजा हानि बुबाग्रा हि बबाचा फेमा बा बहाय के बर'नि तिप्रा मथा जोंनो बर' शिक्षा र बन आं प्रदु न कायसा बन अम सोंगान मुसुंगु खासा बुलाय तो लगे खासा माने खासा बुलाय तो लगे खासा बुरै चराय गोबां माने हायता फेमिलि न बर जवाब बर जवाब रथ बरनि लखरं थानि जोंनो जवाब थानि बर आक्रमण खाय बर बुनो बेर अम हायकेसि चलाय दं बर याव सिनि तिबिया त मुयाव सिनि तिबिया त आय तिबिया त तिब्राम त जत जागा तिब्राम त खतमले तार बिगर फाइराउन न खारिया बा आय हाले बुनियार खमा खाय बिला तानि अरल खाया बा खारिया चुन खारिया बुतुलारा चुन खारिया बुनियार खाय बिला आमा जत मिटिं खालि पारमिसन खाया रिया जों खारिया माने न थाय जों खारिया जत पाखानि खाय ए जों खारिया नंग नगो थाङै खाय इलेक्सन बाजे जाताय इलेक्सन बाजे नंग नगो थाङै खाय राजा नंग नगो थाङै खाय ओरया नंग नगो थाङै जायगा नगो खाय और त थापै दे ओरे मोबिया कुल जाय गान संगे और नर्वे गान संगे र वो मोगिया और कुल जाने करिया या का दुसने के जाने के छै ताले से और कुल और ये लोग का हमरा बांगली पाई छाने रो लोग हाथ छाने रो थांला दे